खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव गोबां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बा गुबुन गुबुन फरायसा आफादनिफ्राय लानानै गोबां दोलोनिफ्राय जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों। फारि फारि UPPL दोलोआव सानफा एफा UPPL दोलोनि जे सोद्रोमाफोर बे सोद्रोमाफोरा बांसिननिफ्राय बांगासिनो दं। बे थिग बेबायदिनो BSU निफ्राय गोबां दैदेनगिरिफोरानि सिगांनि समाव जगदान जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन। थिग बेबायदिनो रौतानि BSU नि गोबां दैदेनगिरिफोरानो बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। थारैनो बे समाव प्रमद बर'नि दैदेननाय थामहिनबा BTR सोरखारा बे समाव सानफा एफा जौगाथायनि खामानिखौ मावनो हानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बा रायजो राजाफोरा गोसो बोदों आरो दैदेनगिरिखौबो बे समाव गोसो बोहोदों। जायनि थाखायनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन आफादनिफ्राय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL आव जगदान जानायनि अनजिमाया बांनायनिफ्राय बांगासिनो दं। थिग बेबायदिनो मैयाबो रौता BSU नि लोगो आफादगिरिजों लोगोसेनो गाहाय नेहाथारि थामहिनबा गाहाय नेहाथारिजों लोगोसेनो AGS जों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरानो जगदान जादों। थामहिनबा गोबां सोद्रोमाफोरानो गासै 30 सोद्रोमाफोरा UPPL आव जगदान जादों। मैयानि सानाव तामुलपुराव प्रमद बर'नि जे नबथि थामहिनबा गावनि न'आवनो गोबां दैदेनगिरिफोरखौ थामहिनबा बाबुल बसुमतारीनि जे दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जानि लोगो आफादगिरि बाबुल बसुमतारीनि जे दैदेननायाव गोबां BSUफोरा बा BSU नि सोद्रोमाफोरा जगदान जानायखौ नुनो मोनदों। थारैनो सानफा एफा BSU नि जे सोद्रोमाफोरा खमायलांगासिनो दं। जाय समाव BSU नि गोबां दैदेनगिरिफोरानि सिगांनि सानाव जगदान जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन। थिग बेबायदिनो रौता BSU नि लोगो आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो AGS बिथांमोनाबो बे समाव UPPL आव जगदान जादों आरो बिथांमोनजों लोगोसेनो 30 सोद्रोमाफोरा जगदान जादों। प्रमद बर'नि आखाइखौ मजबुत खालामदों आरो प्रमद बर'नि जौगाथायनि बिथिङाव खामानि मावनायखौ बाख्नायदों आरो बिथांमोना जगदान जादों। बे समाव बिथांमोनजों जगदान जानाय बे जगदान जानाया मुंफोरा फारियै मिजिं बसुमतारी, गेरेमसा दैमारि, मुनमिलि बसुमतारी बिथांमोना फारियै BSU नि रौता BSU नि मैखोमै बिबान थानाय आरो बिथांमोननि दैदेननायावनो 30 आरोबाव सोद्रोमाफोरा जगदान जादों। प्रमद बर'आ बे समाव UPPL नि दैदेनगिरि महरै गोबां रायजो राजाफोरनि बा गुबुन हारि हारिसाफोरनि गोसोखौ बोनो हादों। जायनि थाखायनो गुबुन गुबुन समाव BSU जों लानानै गुबुन गुबुन आफादनिफ्राय जगदान जानायनि अनजिमाया सानफा एफा बांहोनायखौ नुनो मोनदों। बे समाव BSU मोनसे फरायसा आफाद थामहिनबा BPF राजखान्थि हान्जानि फरायसा विंसनिफ्राय बे समाव फारि फारि UPPL फारसे जगदान जानायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि गासैबो रायजो राजाखौ आंनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। आङो रौता ब्लकनि भाइस प्रेसिडेन्ट आरो KBRD कलेजनि इउनियन बर्डनि प्रेसिडेन्ट। दिनै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों UPPL आव जइन जानानै। मानो होनबा जोंनिनो BTR नि चिफ प्रमद बर' सारा जोंनि थाखाय स्टुडेन्टफोरनि थाखाय मोजां खामानि मावदों। बेखायनो आं गासैबो फरायसुलिफोरखौ बुङो जेनेबा जायफोरा पलिटिक्सआव गोसो दं बिसोरहा सारजों मोजाङै रिलेसन लाबानो जाबाय, मोजाङै थालायबानो जाबाय, सारखौ सापर्ट होबानो जाबाय। जोंनि फरायसुलिफोरनि थाखाय मोनसे गोग्गोम एबा गोहो गोनां मोनसे खामानि मावलांगोन बियो। आंनि बुंनाया एसेनोसै। बेखौनो सारजों लोगोसे जानानै बेखौनो खामानि मावनो सानो दे गोबां फरायसुलिफोरानो मोजां फरायनाय दङ नाथाय माखासे न'खरनि परिबेखखौ नायनानै फरायनो हाया, फरायनायखौ गारनानै गोजान जायगायाव थांनांगौ जायो। बिसोरबायदिखौ सापर्ट होनो लुगैयो। जायफोरा न'खराव थाखा फैसानि रांनि प्रब्लेम जायो फरायनायाव, बेफोरबायदिखौ आं दावगालांनायाव आंबो दावगालांनायजों लोगोसे गुबुनखौबो लांफानो लुगैयो आङो। दा बेबायदि खामानि मावलांगोन आरो आवगायलांनायनि। फंबाया बुंबाय थाखा फैसानि बेलायाव माबोरै मदद खालामगोन राजखान्थि? आङो सिगांग्रो जेनेबा जाय मानसिया माबोरै प्रब्लेम जादों बे प्रब्लेमखौ नायनानै सारनो जनायगोन। सारा जेनेबा आं आसा खालामो सारखौ बिसोरखौ हेफाजाब होगोन होननानै।
मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।